ओमफ्राय नै जोंहा सिस्टारा नै फैदों। आदसा दे आंबो बेरायहैनोसै बा बुलेट लालायना फैदों आरोखि ना नै जोंहा सिस्टारा नै दे थेंक इउ। बावखुंग्रियाव माबायदि हिसाब सारा आरोखि ना नै मोसालायनाय नै नायदो। फाइनालि आङो दायो बावखुंग्रि मोनफैबाय लोगोफोर। नैबे बावखुंग्रिनि भिडिअआ माबायदि मा नुयो नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। लेट्स गो। नै बेनो जाहैबाय फार्स्ट अफ अल बावखुंग्रि मेन गेट। दायो जोङो मोनफैबाय मेन लकेसनाव। रायजो राजा नोंथांमोना नायलांनो हागोन बावखुंग्रि गेटआ माबायदि नै ओरैबायदि मोजां। नायदो नै लोगोफोर ना बेबायदि नै बावखुंग्रि वाव बेनोसै आरोखि ना नै नायदो ओरैबायदि मोजां नै बाब मोजां नै। बेनो जाहैबाय बावखुंग्रि स्टेज प्रग्राम। बावखुंग्रि स्टेज प्रग्रामखौ दायो नायलांदो लोगोफोरना ओरैबायदि मानसि आरोना नै। हेल' लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांनो हागोन नैबे बावखुंग्रि हाजोआ माबायदि। नै ओरैबायदि नै बेयाव गासैबो स्टेजफोर बायदिसिना अनेक रोखोम मोनो आरोखि ना। ओमफ्राय लोगोसे नै बेवहाय प्रग्राम जायो स्टेज प्रग्राम। बेवहाय नायफालांनो हागोन आंजों लोगोसे नै बेफोरनो आरोखि ना। ओरैबायदि मानसि जोबनो थाङा आरोखि ना नै मानसियानो। नायदो लोगोफोर नै ओरैबायदि बावखुंग्रिया ओरैबायदि खाम सेरजा सिफुं नै बर'नि। नायदो लोगोफोर ना ओरैबायदि मानसि आरोखि ना नै मोसादों नै ओरैबायदि। मेन बावखुंग्रि गाखोग्रा मेन बावखुंग्रि हाजोआव गाखोग्रा लामाया नै बेनो मेन लकेसना बेनो लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन। दा नै बेयाव जाहैबाय स्टेज प्रग्राम। बेवहाय गोबांथार बेबायदिनो बर'नि हारिमु दा बे बावखुंग्रिनि जारिमिनफोरखौहाय बेवहाय बानायनानै दोननाय जादों। नायलांदो लोगोफोर दायो मेन लकेसना नै बियो आरोखि ना हाजो गाखोग्राया। नायदो नै लोगोफोर ओरैबायदि गाखोयो जाहैबाय बेवहाय सोरबा गाखोबाय सोरबा मेंनानै ओंखारबोबाय। दा बेफोराव गोबांथार दखानफोर माफोर लाबोयो जाहैबाय होयो नै बेवहाय नायदो। बेबायदिनो लोगोफोर ओरैबायदि बेवहाय बेबायदिनो ओरैजाय गाखोलांग्रा आरोखि ना नै ओरैबायदि नै नायदो। नायदो आरोखि ना ओरैबायदि मानसिया लोब लोब बावखुंग्रि हाजोआव बेबायदि गाखोयो आरोखि ना। बावखुंग्रि रानि ओरैहाय नै बेबायदिनो नायदो लोगोफोरना ओरैबायदि आरोना नै नायदो नै मानसियानो जोबनो थाङा आरोखि ना बेबायदि। ओरैफोरहाय दखान दङ नै ओमफ्राय ओरैजाय नै बेबायदि मानसि ओरैबो दखान नै ओमफ्राय ओरैहाय नै बेफोरबायदि गोबां। ओइ औ दे मोजां दे मोजां ब्रादा मोजां। औ ओरैजाय नायदो नै लोगोफोरना माबायदि नायनो आरोखि ना मानसिफ्रा ओरैबायदि लोब लोब नाय बेबायदि गोबांथार बेबायदिनो फैदों नै गोबां पाब्लिकफ्रा फैदों। ओरैजाय एकदम हेभिल' आरोखि ना नै दखानफ्रा नै ओरैजाय बेबायदि गोबाङानो फैदों। ओमफ्राय नै ओरैजाय ओरैहाय नै सोरबा गाखोदों सोरबा फैदों ओरैबायदि आरोखि ना। हेलौ लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांनो हागोन बावखुंग्रि हाजो गाखोनाय गोबांथार बेबायदिनो लोब लोब रायजो राजाफ्रा फैदों नै गाखोफैदों
आरो सोरबाया गोबां बेबायदिनो थादों बेबायदि हाजारखिया लोब लोब जायगाफ्राव बुंनानै दं आरोखि दाब दाब जायगानिफ्राय फैदों रायजो राजाफ्रा ओरैबायदि नै समायना रमायना बेफोरबायदि हाजोखौ गाखोनानै लादों आरो नायनानै लादों बेबायदिनो हाजार हाजार सुबुंफ्रा दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरोखि ना नै नायलांनो हागोन लोगोफोर आंजों लोगोसे माबायदि नैबे बावखुंग्रि हाजोआ माबायदि रायजो राजा नोंथांमोनाबो गाखोफैनो हागोन बोसोरे माने बावखुंग्रि हाजो होनोब्ला माने बावनो हाया आरोखि ना बोसोरे बोसोरे गाखोब्लाबो बावनो हाया आरोखि ना नै बेफोरबायदिनो लोब लोब जायगानिफ्राय फैदों गाखोफैदों गोबां सुबुंफ्रा गोबां रायजो राजाफ्रा फैदों गाखोफैदों सोरबाया माने हाजोआव गाखोनानैब्लाबो आशीर्बाद लाफैदों बेफोरबायदिनो गोबांथार एकदमबारे नै नायदो मानसिया सान्थ्र' हायो आरोखि ना नै साल बागान बारिफोरावहायबो नै लोब लोब माने सान्थ्र' हायो आरोखि ना आयौ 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 नायदो नै बेबायदि आरोखि ना नै नायनानै ला लोगोफोर ओरैबायदि मानसि नै दखानफ्राबो ओरैबायदि नै नायनानै लानो हागोन लोगोफोर ना नै बेबायदि हेभि आरोखि ना नै नायदो हाजोआव गाखोलांग्राफ्रा नै